माइनाव फोरबो होननानै जोङो सिगांनिफ्रायनो गोबाव समनिफ्रायनो जों बुंबोबाय थादों मावबाय थादों। दा दिनै बे माइनाव फोरबोआ सफैबाय। दा सफैनायाव जोङो जेला सफैगोन अब्लासो जोङो उखा मुखा माने हरखाब नुजाफैनाय बायदिसो जोङो मोनो। जिखुनु फोरबोआनो जा जिखुनु मोनसे माबायानो जा माने जों हास्लाबा आरो माखासे खामानिखौ मावनो बेबायदि। दा बेयाव जोंहा एसे आसखान्दा जायो। अबेबा खान्थिफोरा माने फालिनो थालाङो बेबायदि। दा जोंनि गेजेराव दिनै आं मानसिखौ खम मोनदों थानसालियाव बिराद खम नामाथाय फ्रायानो फैयाखै नामाथाय फ्रायानो फैयाखै बायदि मोनदों। दा माखासे मानसिया आं रायजो राजानि सायावसो आं फंनैसो बुंनोसै। माखासे मानसिफोरा गावनिखौ नागारनानै गुबुननिखौसो हाब दाब खालामो। किसुमाना थांनो हायाब्लाबो थांसोमो गुबुननियाव, जुदि गावनियावबा इसे माबायावनो थाबोयो। आहा जायालै उसुबिदालै माबा दङलै अमा दङलै बायदिसिना। नाथाय बहाबा जुदि मालायनियावबा उत्सबफोरावबा बारजोंनो बिरफालांगोन आरो थांफालांगोन। बेबायदिनो थांबाय हिन्दुफोरनि दुर्गा थांबाय, लोक्षि फुजा थांबाय, बेहायथ' थाखा फैसा गारनाय हिसाबानो गैया। नाथाय माइनाव फोरबोआव जों माइनावखौ फोरबोआव जों मोजाङै साजायनो थाखाय देलायनो थाखाय जोंहा थाखा फैसा सर्ट जाहैदों। बा सोरबा बायदियाव हयथ' फुराया बुङो बावथायखौनो होनो हायाखै जानांगौ जेनेबा बेबायदिया जानो नाङा। जोङो गुबुननिखौबो माबानो रोंब्ला जों गावनिखौबो जोङो माबानांगोन आरो गावनिखौ जों गावनि थाखाय जोङो थिना दोननो रोंनांगोन। दा बुंनो थाङोब्ला जोंनि पटबुलिफोरनि गेजेरावनो लोक्षिखौ गोग्गोम मानिग्राबो दङ फुजाखौ। जाहा बारौ आफादगिरि बेथ' बैसागु बायदि मानियो लोक्षि फुजाखौ बोसोरे बैसागु बायदि मानियो। बार'बा न'आवसो मिथिलासो बियो बहा फुजा जाना थायो। बेबायदि जोंनि पटबुलिफोरनि गेजेरावनो आरो बिबानगिरिफोरनि गेजेरावनो बेबायदि दङ आरो। एक्सुवेलि जोङो बिदिखौ एसे नागारनांगोन। मानोना जोंनि गावनि बाथौआरिनि सिनायथिखौ जोङो लानांगोन। जोंनि गाव गावनि सिनायथिया जोंना माने थालांदों, माबा जालांदों। दा गुबुनावसो जोङो बांसिन हेफाजाब होनाय जाहैदों आरो बेबायदि। दा मददसो मोनदों गुबुना। दा जोंनियाव रावबो हेफाजाब होआ, जोंखौ हेंथासो होयो। सोरबा अबेबा आर'जआव थांनो नागिरदोंबा लिंहरनानै नोंखौ थाबथाहोगोनसो बेबायदि। सोरबा अबेबा मिथिङाव थांनो नागिरदोंबा मोनसे बुंनासो बेखौ बुंनासो नोंखौ हमथानसो लाखिगोन बेबायदि। नाथाय जोंनियासो गुबुननियाव लिङाब्लाबो थांसोमनाय, माबा हैसोमनाय, मदद हैनाय बेबायदिया दङ आरो। माने जोंनि बाथौ जिबायदि रायजो राजाफ्रा गावखौ सिनायथि होनायाव एसे फेलें जादों। जों बेबायदि जानांला, जों गरामि जानांसिगोन। बाथौआनो एखे बर'नि गुदि हिसाबै, बाथौआवनो गासिबो बर'नि सम्पदफोरा जातिनि सम्पदफोरा दंजोबो हिसाबै जोङो गरामि जानांगोन। जोंहा बेखौ मोना, जों थांनो मोना, जों खुलुमनो मोना, बेबायदि मोनसे माबाया जोंनाव थानांगोन, चेलेन्जआ जोंनाव थानांगोन। अब्लासो जोङो जोंनि धोरोमखौ जोङो मा होनगोन बुहुमाव सिनायथि होनो हागोन आरो फेहेरनो फुवारनो जों हानांगोन। जायनि जाहोनाव दिनै बाथौ धोरोमा दुलाराय मुलुगाव बिश्व दरबाराव माने आगान होनो नागिरगासिनो थांगासिनो दङ। मुलुगनि दरबाराव माने आगान होनो थांगासिनो दङ, जौगागासिनो दङ, थांगासिनो दङ। बेफोर मानि थाखाय? बेफोरो नों आं बाथौआरिफोरनि मोनसे डिसिप्लिननि थाखाय, खौसेथिनि थाखाय, बिनि थाखायसो। नङाब्ला दिनै बाथौआरिया जुदि बाथौ धोरोमाव जुदि जेबो डिसिप्लिन गैयामोनब्ला, जेबो मोनसे खौसेथि गैयामोनब्ला, मोजां आसारखान्थि नेमखान्थि गैयामोनब्ला दिनै आसाम स्टेटआबो गनायनाय नङामोन, आसाम सरकाराबो। नाथाय दिनै सेन्ट्रेल सरकारानो दिनै गनायनो नागिरदों, गनायदों। जायनि जाहोनाव मुलुगनि माबायाव दरबाराव दिनै आगान होनो थांगासिनो दङ। बेफोर गासिबो जोंनि थार सिबिनाय, खौसेथि आरो आसारखान्थि दिन्थिनायनि गेजेरजोंसो। थारैनो बियो गोदोआव मामोन? बाथौखौ मा होनोमोन गोदोआव मा होनोमोन? बाथौ फुजासो होनोमोन, बाथौ फुजा। नाथाय बे आथिखालाव बियो मा जाखो? धोरोम जाबाय, धोरोम। बाथौ मोनसे धोरोम जाबाय।
बेबायदि मुंदांखा जाबाय मुलुगाव बेबायदि दा आसाम सरकाराथ' बेखौ नाजावबायानो आरो सेन्ट्रेल सरकारावबो बेखौ माबानो थाखाय नाजागासिनो दं हाइ लेभेलनि मानसिफोरा बेबायदि ओंखायनो जोंनि बाथौआ खम नङा एसेल' नङा जोङो साफ्रोमबो जोंनि जा आसार खान्थिफोरखौ रोखा रोखायै फालिनानै दिन्थिलांनांगोन बर'नि जानांगोन बाथौआनो बर'नि गुदि हिसाबै गासै सम्पदनि गुदि हिसाबै बेबायदि दा जियानो जा आङो गुबै आयदायाव फैदिनि एसे बोरैबा थांदों गुबै आयदायाव फैदिनि दिनैनि जा आर'ज बेयो माइनाव खेराइ फोरबो दा बे माइनाव खेराइ फोरबोनि समावहा दिनै जोङो बेफोरजों आर'ज खालामनांगोन दा बिमा माइनावा दिनै दुब्लियाव माने मा होनगोन सोरबा थरायबाय सोरबा ओंखारबाय सोरबा मुंलांहांबाय बेबायदि मोनसे महराव दङ दा बेबायदि महराव थानायखाय माने मोखां नुबाय दा बेबायदि महराव थानायखाय जोङो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम जोङो बेखौनो आर'ज खालामनांगोन जे जोंनि गायनाय जोंनि मावनाय आबादफोरा जेन बैफोर आबादफोरा एम्फौ एनलाजों जाहाथे खहा दाजाथों सारअन्थाइ बारहुंखा बायदि जिब जुनारफोरजों जाहाथे बेनिफ्राय रैखा मोनथों बेखौ जोङो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम जोङो आर'ज गाबनांगोन दिनैनि सानावहा बेबायदि दा जोङो बेखौनो आर'ज गाबनांगोन दा जोङो जिहेथु थांबाय लोखि फुजा दा जोंथ' बाथौआरियाथ' माने बिराद गोजौ थाखोनि मानसि होननासो बुंजायो जोङो माने नुनायखौ जोङो फोथाया साकारखौ जों सिबिया साकारखौ आरो बिमा माइनावखौ जों नुखाया मायाव नुयो जोङो जोंनि आदारनि माबायावसो नुयो जों माइरं नुयो माइयाव नुयो गुबुन फिथाइ सामथायाव नुयो बेबायदि माने बे जुगाव माने बिमा माइनावा नुथाय महराव गैला बे गिबि महराव गैला दायो बे एखेबारे सैथो जुगनिसिममोन जाय समाव गंगा सरस्वती लक्ष्मी थुलुंसि बेनिफ्राय सोरबा सासे दंमोन बे साबा मोदाय आइजोआ सोरबा बै समाव दंमोन नाथाय दायो सोरबाव गैला बिसोरो जोंनि बे बुहुमाव दंजोबो गोरोबनानै गंगाया दैजों गोरोबना दङ सरस्वतीया मोनसे गियानाव मोनसे गोरोबनानै दङ बैसुमुथिया हाजों गोरोबनानै दङ बिमा माइनावा मिथिंगायारि बायदिसिना फिथाइ सामथाइ बायदिसिना मोनसे माबाजों गोरोबनानै दङ बिसोरो दायो देबि महराव गैया आरो बै देबिया मा बे जेबो रोङा खोमा दङ खोनाया मेगन दङ नुवा ओरैनो मुसुखा बेखौ जों सिबिनानै गाबज्रिनानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया आरो आं बुंबावगोन जिहेतु लोक्षि फुजायाव जों थांगोन फुजा मेलायाव जों थांगोन जों बेयाव मा गियान लाब खालामना फैगोन जों जोंनि उन्दै इयुन जोलैफोरा बेयाव मा गियान लाब खालामना फैगोन आरो मा मोनगोन मोना गाज्रिसो मोनगोन जुवा खेलानि सोलोंनासो लाना फैगोन हयथ' माबा मोनसे खेला सोलोंनानै हयथ' माबा मोनसे लोंनाय सोलोंना लाना फैगोन गाज्रि बिद्या गाज्रि गियानखौ बेयाव लाना फैगोन बेयाव नाथाय जोंनि बे धोरोमाव मा मोनगोन बे अनेक गियान मोनगोन मानसिया बेखायनो बैफोरखौ माबा खालामनानै जोंनि धोरोमनि मोनसे माबायाव जोङो गोसो होनांगौ अब्ला जोङो गुबै मा होनगोन गुन गोनां धोरोमारि सोलोंथाइखौ जोङो मोननो हागोन नाथाय बैयाव थाङोब्ला जोङो मा जागोन बेयाव थाङोब्ला जों मोजां जानाय नङा जोंहा खहा दङ बुंनो थाङोब्ला बे फुजायाव 100नि गेजेरावहा 25 जन मानसियानो हयथ' खुलुमदोंना खुलुमाखै हमना लादों 25 75 मानो ओरैनो बेखार बे अनेक इन्टारेस्टआव थाङो बेबायदि आरो अनेक इन्टारेस्ट थाङो बेहाय सोरहा लाब जादों नों आंहाथ' जेबो लाब जायाखै जायफोरा बिजनेस मोनसे दखान बायदिसिना होदों बिथांमोना एसे लाब खालामनो हादों आरो दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो माने आथिखालाव फुजा मेलाफोरखौ बन्द' खालामनो नाजागासिनो दङ फ्राय खालामबाय बिथिंथ' बांसिनानो फुजा मेलाफोरखौ माने बेफोरजों बांसिन बेखार जायो
बेखार जायो जेबो मोनसे माबा मोना जोंनि बर'फोरनि गेजेराव बिसोर बांसिन दंमोन आरो बेबायदि मोनसे फुजा खेला बायदिसिफोरा नाथाय गुबुनाव गैया दा बेखायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बिथिं फ्राय बन्द' खालामबोदों आरो दिनै जोंनिसिमबो दायो मोनसे बुस्थुखौ बेहाय खुला थुला होआखै नङा होमबा नाला होदों फेग्रा बेसादखौ नाला होदों बेखौ बन्द'मोन बेलेगजोंनो बन्द' बेबायदि दा बेफोराव फुजा मेलायाव थांनानै मा सोलोंबोगोन जोंनि इयुन जोलैफोरा खहा दङ बेखायनो हगारहरियाबो साबसिन जेखि जादोला जोंनि धोरोम बे धोरोमा बिराद मोनसे मानसिखौ मोजां आदर्शजों दैदेनलांनाय मोजां गियानजों दैदेनलांनाय बेबायदि मोनसे माबाखौ जोंनि बाथौ धोरोमाव मोननो हायो दा बेखायनो आं खावलायो जाहाथे जोंनि बाथौआरिफ्रा गुबुनजों बारा माबा खालामालासिनो जों गावनिखौ बांसिन गोसो होनानै खुलुमनो सिबिनो जों हमथाना लाखिनो थाखाय जोङो नाजानांगोन अब्लासो बाथौ धोरोमा थांना थाब्लासो बर' माहारिया थांनानै थागोन आरो धोरोमाव अराय लोब्बा थायोब्लासो जोंनि माखासे साननायफोरा मोजां जालांगोन बेबायदि जियानो जा बिमा माइनावआ दिनै नुथाय महराव गैया बे नुवाथारि महराव दङ आरो सारा मिथिंगायानो माइनाव होननानै बुंजायो माइनाव मानोना हाग्रा बंग्रा गांसोफोरा मोसौफोरनि माइनाव मोसौ मैसोफोरनि माइनाव फिथाइ सामथाइफोरा मानसिनि माइनाव बिबार बिलाइ बेफोरबो एम्फौ एनलानि माइनाव बिबारा सिखिरिफोरनि माइनाव बिलाइ एम्फौ एनलाफोरनि माइनाव थिग बिदिनो सारा मिथिंगायानो माइनाव दा बेफोरावनो बिमा माइनाव गोरोबनानै दङ दा जोंहा नैबेहाय मन्दप दङ ना बे साहानि जोबथारनाय मन्दपानो बे माइनाव बिथा बे बिथाया जोंनि न'आव थायो नाथाय बेहाय जोङो माइनाव बोराइ माइनाव बुरै होननानै जोङो खुलुमनो नाङा बिमा माइनाव आइ माइनाव बेबायदि बुंनांगोन आरो फान्दारु कुमारि बेबायदि माबानांगोन बे माइनाव बोराइ माइनाव बुरै होनना बुङोब्ला बे गुरुसो जोंनि गुरु जेरै बेयाव जों फाथालि होबाय 18 जरा फाथालि बे फाथालिया जेरै मोनसिंसिनिफ्राय जागायनानै मोनसिंनि गुरुनिफ्राय जागायनानै मोनसिंसि बोराइ मोनसिंनि बुरै सि बोराइ सि बुरै इउ बोराइ इउ बुरै खुरिया बुरै बोरलि बोराइ हासुं बोराइ आग्रां बोराइ गंगार बोराइ सं बोराइ महिला बोराइ रजं बोराइ बिदि माइनाव बोराइ लास्ट एक्टिं माइनाव बोराइ जोङो बैसुमुथि आलियावनो फुजियो बेखौ फोरबोआवल'सो फुजियो जोङो फालियो आरो बिदि गुरुफोरखौ जोङो माने फोरबो मोनफ्रोमबो फालिनाय जायो दा माइनाव बुरैखौ जों मानो फालियो बियो जोंखौ बिमा माइनावखौ सिबिनो फोरोंलांबाय माइनाव बोराइ माइनाव बुरैया जोंखौ आबाद मावनो फोरोंलांबाय माइ आबादखौ बोरै मावो बोरै मा खालामो बेखौ फोरोंलांबाय बेबो जोंनो गोबां बिहोमा होलांदों थिग बेबायदिनो आग्रां बुरैयाबो बिहोमा होलांदों बिसोर 18 जरा गुरुजोफोरा जोंनो गोबां बिहोमा होलांदों गावबा गाव आयदा बेबायदि जेरै रजं बुरै बे माने जोंफोर आइजें आइला बहननानै फोरोंलांदों बेबायदि जे इहु बोराइ बे दिनै खेराइखौ बोरै होनांगौ खेराइ फुजा बोरै होनांगौ बेखौ फोरोंलांदों इहु बुरैया दा इहु बुरैया फोरोंलांनायखायनो दिनैसिम बे जोंनि बाथौआ दङ आरो बे बर'नि गेजेराव मोसानाय मुसुरनाय बियो बै इहु बुरै फोरोंनायनिफ्रायनो जाबोदों खेराइनिफ्रायनो दानियासो अनेक आयदा बाय मोसानाय आरो गोदोआव बेफोरबायदि बायदिसिना मोसानाय गैयामोन बे खेराइ मोसानायनि गेजेरजोंनो माखासे मोसानाय आदबफोरा फैजोबदों बेनो फार्स्ट बर'नि गेजेराव मोसानाया बेबायदि थिग बेबायदिनो बिसोर गुरुफोरखौ जोङो फोरबोआवल'सो फुजियो नाथाय बै जोंनि अरायसम सिबिबाय थानाय गोथार मंगल सानफोराव सिबिबाय थानाय बे माइनावा बे आलादाखा बेफोर रावबो नङा बियो आफा इसोर बोराइ बाथौनि फिसाजो महर गैया बेखौ जोङो सिबियो
आरो जों गाबज्रियो बिमा माइनाव होननानै बिदि जुदि माइनाव बोराइ माइनाव बुरैखौ जोङो बेयाव सिबियोब्ला मेथाइ खनोमोनब्ला जोङो माइनाव बोराइखौ खननांगौमोन औ आफा अनसुला माइनाव बोराइनाखौ जों गाबज्रिनांगौमोन औ आइ बिमा अनसुलि होननाय लोगो लोगो बे माइनाव बोराइखौबो बुंनांगौमोन जों बेबायदि नाथाय माइनाव बोराइ माइनावखौ सिबियाना बे जों बिमा माइनावखौसो जोङो सिबियो बे एक्सट्राखा बिमा माइनावा बेहा महर गैया बियो फिथाइ सामथाइजों मिथिंगा माबाजों गोरोबना दङ बेबायदि आरो दा बिनि फारागथिया बेनो जोंहा माइनाव मोननै रोखोमनि दङ मोनसे गुरु महराव दङ आरो मोनसे माने निराकार महराव दङ जेरै आफा इसोर बोराइ बाथौखौ जों नुवा बेबायदि नुवाथारि महराव दङ बिमा माइनावा जायखौ जों लोक्षि बेयो दा बेनो आच्चा सिबियारि रायजो राजा नोंथांमोन जोङो फोरबो जा फोरबो बे फोरबो फैयोब्ला जोंनि गोसोआ रंजाखांनाय मोनो आरो लोगोसे फोरबोजों जोंनि माखासे थासारिफोराबो एसे माने साखोन सिखोन जायो माबोरै दिनै आइजोफोरा जानांगौ सप्तासेनि सिगांनिफ्रायनो हयथ' एसेब्लाबो सोरबा इन्जुर जिनायखौ माबादों एसेब्ला सोरबा उसुं बुनायखौ माबादों लिरदों नङा होमबा अबेबा माबाखौ खोदों नङा होमबा माखौबा गाज्रिखौ मोजां खालामदों माने फोसाबदों आरो माने फोरबो फैगौ होननानै बेबायदिनो फोसाबनानै स्रां स्रिं खालामनानै माने दोनदों आइजोफोरा थिग बेबायदिनो बिमा माइनावखौ जों बरायगोन नालाय बिमा माइनावखौ जों बरायगोन नालाय दा जों थांनाय हरनि 12 रिंगानिफ्रायनो कार्तिका हाबबाय कार्तिक दाना हाबबाय अब्ला जोङो बे 12 माबाखौ बेयाव कार्तिकआ फैगोननायखाय माइनावआ फैगोननायखाय जों मैयानि समावनो माने गेटफोरखौ जों साजायबाय आलारि बाथि फोजोंना दोनबाय माने बिमा माइनावखौ जों बरायदों थिग बेबायदिनो माइनावखौ बरायनायखायनो जोङो न'फोरखौ जों साखोन सिखोन खालामो आरो फारसेथिं जोङो फोथारस्रांनायबो जायो गामियाव हयथ' माबा मोनसे माबायाव थानो हागौ गिज्रा मोनसे सोरस्रि थानो हागौ बेखौ लानानैबो माने फोथारस्रांनायबो जायो गामियाव फोथारस्रांनाय जायो आरो फारसेथिं न' बांफोरखौ साखोन सिखोन खालामो जेरै मोनसे न'खराव हिनजाव गोदान लाबोगोनबा बेखौ बिराद मोजां साजायो नङा होमबा स्रां स्रिं खालामो साफा खालामो जेरै मोनसे माबा सोरबा मन्थ्रि फैगोनबा एमएलए फैगोनबा बिराद मोनसे साजायो बे रोखोमनि आरो जेरै बिमा माइनावखौ बरायनाय नालाय जों बिदिनो स्रां खालामो फारसेथिं बेहाय माने जोंनि गोसोफोराबो सोरां जायो बेबायदि दा जियानो जा दिनै जिहेतु बे फोरबोनि खुंथायखौ जोंनि माखासे बिबानगिरिफोरा मोनफ्रोमबो फोरबो सफैबाथाय बिराद गिदिर मोनसे माबा मोनना लायो आरो जुदि फोरबोआ जोबलांबाय थांबाय होमबाने बिबानगिरिफोरा एसे स्रां मोनो थांग'लायबाय मोनसे होननानै जेरै बिराद मोनसे माबा सानना थायो बिबानगिरिफोरनि मोनसे खर'आव थायो बेबायदि मोनसे माबाया बेबायदि दा ओंखायनो सिबियारि रायजो राजा नोंथांमोन दिनै बयबो जोङो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम जों बेखौनो आर'ज खालामनांगोन जे जोंनि मावनाय आबादफोरा माइफोरा दिनै थायनो लाबाय मोननो लाबाय सोरबा ओंखारगासिनो दङ दा बैबायदि जाना थानाय अबस्थायाव थानाय जाहाथे माइफोरा जाहाथे जेबो खहा दाजाथों बिनि सायाव आफा इसोर बोराइ बाथौनिसिम बयबो जेन गावबा गाव जोबथा आर'जाव आर'ज खालामगोन जेन जिब जुनारा खहा दा खालामथों एम्फौ एनलाया दा खहा खालामथों आरो बिदिनो बायदि बायदि बेराम आजारा जाहाथे जोंनि मावनाय आबादफोरखौ खहा दा खालामथों बेखौ लानानै जोङो बोराइ बाथौनिसिम जोङो आर'ज गाबनांगोन दा जोबथा गावबा गाव आर'ज समाव बेबायदि दा थारैनो बिमा माइनावआ अनसुलि बिनि अननायावनो जोङो थांनानै दङ गासिबो जिब जिबिया थांनानै दङ
बिमा माइनावनि अननायावनो बेयो मुलुगाव गोसारनानै दङ बेबायदि जेरै गांसो हाग्रा बंग्रा फिथाइ सामथाइ बेबायदि दा जोङो बुंदोंमोन ना दाखालि माने जोङो सोरबा माइ आबाद गैयाब्लाबो माने बारि बागानावनो आलाबाथि फोजोबनानै बे बारि बागानावबो माइनाव दङ बेयाव माइनाव दङ फिथाइ सामथायानो माइनाव नोंनि फिथाइ सामथाय बेबो माइनाव दङ बे जेरावबो दङ साग्लोबनानै ओंखायनो जोंनि साखाथि फाखाथियाव बिदि सावनानै जोंब्लाव माब्लाव जोङो स्रां खालामनांगौ बे आसिन दाननि जोबथा मोनाबिलिखौ दा बिमा माइनावखौ जोङो बरायनांगौ आलारि फोजोंनानै बेबायदि दा दिनै जोंनि बरायनायनि जोंनि आरज गाबनायनि फिथाइखौ जोङो बिनि रिजाल्टखौ जोङो माला मोनगोन बिनि रिजाल्टखौ जोङो जेला माइया जोबगोन मारा जोबगोन अब्लासो जों मोनगोन बिनि रिजाल्टखौ जोंनि रिजाल्टआ मोजां जागोन ना जाया बिनि रिजाल्टखौ लास्टआव मोनगोन दा फरायसाफोरनि रिजाल्टआथ' बिसोरना लोगो लोगो मोनो नै दा नभेम्बर डिसेम्बराव आनजाद दङ बिनि माबा मोनो थिग जोंनाबो आबादारिफोरा दायो जोङो मावना दोनबाय थिगसे मावना दोननानै जोङो आर'ज गाबदों नाथाय बे बेलायावहा जोङो बिनि रिजाल्टखौ जेब्ला जोङो हानानै लाबोगोन मारा होगोन मा होगोन बिनि उनावसो जोंनि न'आव थागोन ना थाया माइनावा रिजाल्टखौ बेयावसो मोनसिगोन नङा होमबा रिजाल्टखौ बेयावसो मोनसिगोन सोरनाबा न'आवबो थाया जानो हागौ नंगा नंगि मारा होनानै नंगा मा खालामनानै बिदिनो लुनो थानो हागौ सोरनाबा आरो एसे मावनायानो गौरव थानो हागौ बेबायदि आरो दा बेखौ माने जोंनि सुबुंनि माखासे बाहायनायफोराव मोनसे माबा थायो बेबायदिया ओंखायनो आबाद मावनायफोरावबो माने जों फार्स्टनिफ्राय अंक खालामनानैसो जों मावनांगौ नङाब्ला लाब गैया देनां मोननायनिफ्राय थांनाया बारा जायोब्ला बेबायदि आरो ओंखायनो बे अंकनि गेजेरजोंसो जोङो खामानिखौ मावनांगौ आबादखौ मावनांगौ अब्लासो जों बिनि माबाखौ मोननो हागोन थिग बेबायदिनो जोंनि सुबुं माइनाव ना बुङो जों सोरबो बुंगोन बिमा माहारि सुबुं माइनाव मा बिमा माहारिफोरखौ बुंनाय जागोन ना जेनेबा बिमा माहारि जेरै बिमा माइनावा जेरै अनसुलि बेबायदिनो सुबुं माइनावाबो अनसुलि थायो बिदिखौ आङो बहुत नुबोबाय अनसुलि जाय सुबुं माइनावा माने ओरैबायदि दङ गाव मोनजा दा मोनजा गावनि फिसाय गावनि फिसाखौ उदै बुंहोनाय जाहोनाय बेबायदिबो माइनाव नुबाय आं मानसि माइनाव जेनेबा आइजोफोरा जेनेबा आइजोफोर बेबायदि थायो बिदि जानांगौ जेरै जोंनि सिबिजानाय बिमा माइनावा जेरै अनसुलि जोंनि आइजो माइनावफ्राबो बेबायदि मोनसे अनसुलि आखुनि जानांगौ अनसुलि आखुनि दा बेखौ आङो नुबोदों सासे ओरैबायदि मोनसे आइजो माने बै समाव माने ओंखामा थोब्ले माब्ले जेब्लायबो बायना जानाय थोथारा थोआ लोमा गथ'फोराबो बुरजा मा खालामनो ओंखामा थोआ बुंगोन बियो आं मोनजायाबाबो जागोन दे नोंसोर जालांदो फुरा जालांदो गथ'फोरखौ फुरा होजोबो गथ' सुफुंजोबो गावनि बाहागो दोनालासिनो बेबायदि ओरैबायदि आइजोबो नुबोबाय आं बेबायदि थिग बेबायदि अनसुलि लोगोसे जोंनि बिमा माहारिफोरा बे बिमा माइनावखौ माने बहुत माने जोथोनै सामोलै बाहायनांगौ नङाब्ला बिमा माइनावा जोंनि न'आव थायाबो जानो हागौ जों माइरंखौ अननो रोङाब्ला माइरंखौ जुदि जों आदि खालामोब्ला ओंखामखौ जोङो आलायाथानि खालामोब्ला माइखौ जोङो आदि खालामोब्ला हयथ' बे बिमा माइनाव जोंनि न'आव थायाबो जानो हागौ जेरै लंगा लंगि दैज्लांसे आबाद मावनाबो हयथ' नोंनि न'खराव मोनसेबो माइ थायाबो जानो हागौ जेरै बैबायदि जुदि न'खराबो जोंनि बिमा माइनावफोराबो जुदि
आदि खालामोब्ला जेबो मोनसे जोथोन गैयाबा अननाय गैयाब्ला बेबायदि